गिबियाव गासैखौबो खुलुमहरनाय जाबाय दिनै मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंनि आङो जायफोर लिडारफोरा बिटिआर गभार्नमेन्ट होनबाय थायो आरो बै लिडारफोरनि माखासे सामसागिरिफोराबो बिटिआर गभ होनबाय थायो बेफोर सुबुंफोरा स्पेसियली दिनैनि बे भिडिअखौ नायनानै बुजिनानै ला मिथिनानै ला जे दासिमबो दिनैसिमबो बिटिसि गभार्नमेन्टआनो नाथाय बिटिएडि नि मुंखौ रिनेम खालामनानैसो बिटिआर लिरस्लायनानै लाना फैनाय जादों मिथिबाय बे बिथिंनि सायाव मानगोनां अमर सिंह ब्रह्म सारा ओरैबायदि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जोंनि सिगाङाव फोरमायथिदों बे भिडिअआ मोस्ट इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ जानानै थांगासिनो दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअ नोंथांमोना कमप्लिट नायजोबलां गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि Inclusion of villages contiguous to BTAD having majority population as demanded by organization, both organization. जे BTR सुक्ति मते 3.1 क्ल'सआव होनदों जे BTC नि कन्टिगिउआस जायफोर गामियाव बर' मेजरिटि दङ बे गामिखौ दाजाबनाय जागोन होनदों मेजरिटिया माखौ होनो बिथां दिपेन बर'आ बे मेजरिटिनि मिनिंखौ मेथामेटिशियानफोरनाव गुबुन गोरोंफोरनाव सोंनानै ला मेजरिटि डाज नट मीन 80% and above majority starts from 51 and above percent दिनै 51 नि percent बा बिनि above गामिया हाबजोबनांगौमोन नाथाय नोंथांमोननि नैबे जेनाखि इनक्लुजननि जेनाखि अर्डार बेवहाय खालि 80 and above percent खौल' लानानै एन्टायर मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ सनितपुर नलबारि दरं मोनब्रै जिल्लानिफ्राय नोंसोर 81ताल' गामि नोंसोर दाजाबनो हादों मेजरिटिया मारै 80% खौल' बुजिखो आरो हेमन्तआ जा बुङो बे जायो हेमन्तनि खिफिनाय माने गोथाव नोंसिनि नंखायनो बे मेजरिटिखौ होनबाय 81% नि बाराखौल' लागोन सिरि थाबाय बे लिडारनि क्वालिटि नामा इज इट द क्वालिटि अफ द लिडार नोङो आर्गु खालामनांगौमोन ना प्रमद दिपेन बर' बिथाङा जे मेजरिटि डाज नट मीन 80 and above percent it starts from 51% and above बे हिसाबै जोंना मर भिलेज हाबनांगौ मानो बुंनो हायाखै दिपेन बर' बेनो नोंथांमोननि लिडारशिपआ बिखोआ उपेन ब्रह्मनि थैयानो माथो बिन्दोसेबो नोंसिनाव गैया ओमफ्राय 3.2 आव दङ एक्सक्लुजन अफ भिलेजेस currently under BTAD which are contiguous to non-6 settled areas and have majority non-tribal population. नैबे जों 81 दाजाबबाय 80% नि above खौ एबार नेक्स्ट स्टेपआ फैगोन एक्सक्लुजन जेला एक्सक्लुजन स्टेपखौ बिथांमोनहा खामानि मावगोन आसाम गभर्नमेन्टआ नों नायदो 1200ता गामि दानख' जागोन इनक्लुजनाव 81ता हाबबाय एक्सक्लुजनाव 1200ता दानगोन अबश्य बर' सुरक्षा समिति जगेश्वर कलिता मोनहा 800ता दानबानो जासिगोन माखासेखौ जों मानिबाय होननानै बुंदों होमबाबो तुलना खालामनानै नायदो 800ता गामि गानोसै 81ता गामि फैनोसै नोङो लाब जाखो ना लकसान जाखो दा बे जाहैदों खर' गैयैफोरनि सिद्धान्त खर' गैयैफोरनि एग्रिमेन्ट 3.3 आव होनदों नोंसिनि बिटिआर नि एग्रिमेन्ट मथे जे दा एक्जिस्टिं बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बिटिएडि shall be renamed as Bodoland Territorial Region comprising area covered under BTAD बिटिएडि आव जेसेबां एरिया दंमोन बेखौसो बिटिआर होनदों नोंथांमोननि नलेजआ जे ओरैबायदि पुअर बेखौ जों मानिनांगोन आरो नयथ' एकदम इंराजिखौ फेलेबबो रोङा जों बेखौ मानिनांगोन मानो बिटिएडि मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनब्रै समाव दा तामुलपुरखौ लायोबा बिटिएडि आव मोनबा डिस्ट्रिक्ट बेखौसो गोदान नाम होफिनदों बिटिआर होननानै बिटिआर इज नट ए गभर्नमेन्ट एट ऑल इट इज नट ए गभर्नमेन्ट इंस्टीट्यूशन दिस इज नट द गभर्नमेन्ट एस्टाब्लिशमेंट नाथाय नोंसोरो इउपिपिएल नि लिडार एबसुनि लिडार बिटिआर गभ बुङो आरो नोंसोरो लाजिया फांजिया बुंबावो जे बिटिआर रिजन नर्थ ईस्ट रिजन बादि जोंना बिराद गिदिर होननानै लायो बिराद बिनिफ्राय लासिंसिं मा दं रिजनना नोङो नर्थ ईस्ट रिजन होननानै गासिबो नर्थ ईस्टखौ साननानै लाबानो जानोसै नामा नों हारसिङै दा काउन्सिलनि एक्टआव बुंदोंसो इफ इउ स्टाडि दा
6 schedule autonomous district council and its acts different provisions. Autonomous district council 6 schedule आव माखासे एलेकाया जुदि पार्टिकुलार माखासे community नि compact area दंबा बेखौ council नि गेजेरावनो region होनो हायोसो होनदों माने region is a subset of autonomous district council हयतो BTD नि गेजेराव आदिवासी region राजबंशी region जों काउन्सिलासो region बानायना होनो हायो बोले बे एलेकाखौ सावथाल एलेका श्रीरामपुर एलेकाखौ सावथालानो सासन खालामथोंसै होननानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला आदिवासी region सृष्टि खालामनानै माखासे खामानिखौ बिथांमोनखौ मावनो होनो हायो खनसेबा बेसो जुदि बिसास खालामाबा आं बुंनायखौ 6 schedule धाराफोरखौ फराय 4.6 आव नोंसोर होदों Deputy Commissioner in BTD will report to the executive member of BTC through executive officer in respect of all developmental activities in the districts with regard to responsibilities assigned to them. बेवहाय मा होनखो नोंसिनि बे 4.6 आव Deputy Commissioner आसोनो गासिबो developmental scheme नि खामानिखौ लिस्ट खालामनानै CEO नि दारै प्रिन्सिपाल चिफ एक्जिकिउटिभ माने मेम्बारनो हरगोन अर्थात प्रमोद बर'नो हरगोन 6 schedule एडमिनिस्ट्रेशन नों जुदि 6 schedule होनबाय थायोबा नोंसोर जुदि 6 schedule ट्रफी होनो हायोबा 6 schedule माने लीग होनो हायोबा 6 schedule नि प्रति नोंथांमोनहा गमामायै अननाय दङबा नों बेखौसो बुजिनांगोन जे 6 schedule आव डीसी फ्रा नोंनि डेभलपमेन्टेल माने खामानियाव जेबो हात गैया दा डेपुटी कमिशनार्स आर आउट अफ पारभिउ अफ 6 schedule एरिया नाय बिजाबखौ दा नोंसोर उफर जासै डीसी फोरनो पावार हरबाय डीसी फोरनिफ्राय बीटीसी आव बोरै बोरै फैगोन सेंसनखौ जों बोरै होगोन सेंसनखौथ' डीसीआसो होनोसै नोंसोर पावारखौनो दाबो सीट डीसी फोरजों रायलायनानै सिस्टेमखौ खालामनो हायाखै दा बेखौनो जोङो मोनसे गोदान सिस्टेम बानायदों हाग्रामाया बानायनो हायाखैमोन जोङो सिस्टेमाव लाबोगासिनो दङ हाग्रामानिफ्राय बिराद साबसिन होनदों बुरबक 6 schedule आव डीसी नांगौ नामा सासन खालामनो उइदाउट डीसी कोअपारेशन 40 टा डिपार्टमेन्टखौ हाग्रामाया बोरै सालायबोखो 17 बोसोर आरो नोंसोर बे 4 बोसोरावनो 6 schedule खौ 40 टा डिपार्टमेन्ट हाया 16 टाखौ मानो हरफिनखो होमबा नोङो हाग्रामानि केपासिटिजों नोंसिनि प्रमोद बर'नि केपासिटिजों नायदो सोरनि केपासिटिया बांसिन 6.2 आव बड' लेंगुवेजखौ देबनागरि स्क्रिप्टजों एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज अफ आसाम स्टेट 8 schedule हाबखानायखौ नोङो आसामनि एसोसिएट स्टेट लैंग्वेज खालामनाया आसामखौ बियो डिग्रेड खालामनाय जादों आरो नैबे बीटीसी आव दंखायोमोन बीटीसी नि थाखाय सासे आईजीपी आरो सासे एडीसीपी दंखायोमोन जोंहा बे आईजीपी नि जायगायाव नोंसोरो नैबे बीटीआर आव डिमान्ड खालामबाय डीआईजीपी डेपुटी इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिसआनो थाखाबाय बेवहाय डीआईजीपी नि मा दरकार जाखो डेपुटी अफिसारनि मा दरकार जाखोमोन बेनिफ्राय मिथियो नोंसोरो माने जेबो प्रोटोकलनि कनसेप्ट गैया आईजीपी आ माखौ होनो डीआईजीपी आ माखौ होनो सोर सासेना रेंकआ बांसिन बेनि कनसेप्टआबो नोंसिनाव गैया बिदिजों देश सालायनो सानदों नोंसोर बिदिजों देश सालायगोन नोंसोरो